धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मागो फोरबो फालिथाया दिनै जोबथा सान 15 आरो 16 जानुवारि साननैनि हाबाफारिजों गासै गं 10 गामिनि जथायै बानजायनायाव 1 नं बुरापकट गामिनि थानसालियाव खुंफुंजानाय जादों। दिनै जोबथा साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव बेलागुर सावनाय, लावखारफोरनो मान बावनाय, थानसालि फोसाबनाय, दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, गोथैनि मान बावनाय आरो सावराय मेल बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जादों। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजानाय दिनैनि सावराय मेलाव मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो सिमेन्ट बियाब बाथौ थानसालि लुफुं आफादनि आफादगिरि मुस्रि राथिराम बसुमतारी बिथाङा। सावराय मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि मुस्रि ललित चन्द्र बर' बिथाङा। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों सिमेन्टसापुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिमानि बिबुंगोरा मुस्रिमा कल्पना स्वर्गियारि बिथाङा। लोगोसे दिनैनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मागो फोरबो फालिथायनि सावराय मेलाव ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुं आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोनहा खौसेयै बाहागो लादों। बेयावनो मागो दमासि फोरबोनि गासै सुबुं माहारिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। आसा खालामदों गोदान बोसोरा बयनिबो जिउआव आलो गोजोन लाबोनो हागोन आरो लाबोथों आरो जोङो खौसेयैनो ज' जानानै फैबाय थानाय समफोराव जोङो जयै खामानि मावनो हाथों। दा बेखौ गिबि गिबियावनो गासै जोंनि रायजो राजा बिथांमोननिसिम गुरै खावलायनायजों लोगोसे बयनिसिमबो गिबि गिबियाव गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै सिमेन्ट दख'रा सिमेन्ट आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बुरापकट गामिनि जा थानसालि बे थानसालियाव साननैनि हाबाफारि लानानै बे मागो दमासि जा फोरबो बै फोरबोखौ फालिनाय मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों जोङो बे मागो दमासि जा बाथौ धोरोमनि बाथि जि फोरबो बे फोरबोनि गेजेरजों जोंनि जा लाइमोनफोर आरो जोंनि जा रायजो राजा बिथांमोन दा बिथांमोनखौ जोङो जोंनि जा फोरबोफोर बै फोरबोफोरखौ जोङो मिन्थिहोनो बा जोङो बुहुमाव जोंनि बाथौ धोरोमखौ गोसारहोनो थाखाय जि जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे 10था गामिजों बानजायनानै होजानाय जा मागो दमासि फोरबो बे फोरबोनि जाय बिथांमोना बेखौ बानजायदों आरो लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। दिनै आङो गोजोननाय मोन्दों दिनैनि जा सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानजाथाव मिहिरचर बसुमतारी सारा बेखेवनानै होनो गोनांमोन, नाथाय बिथाङा माखासे जाहोननि थाखाय बाहागो लानो हायैनि थाखाय दिनै खावलायनाय लेखायै बिथाङा खावलायनाय लेखायै आरो सिमेन्ट दख'रा बाथौ गौथुमा खावलायनाय लेखायै दिनैनि जा सावराय मेल बे सावराय मेलखौ दिनै आं बेखेवनानै बा बेखेवनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जे जोंनि इयुन जा जोलैफोर आरो जोंनि जा बाथौ धोरोमनि जा सिबियारि रायजो राजा बिथांमोन दा बेखौ जोङो बुहुमाव गोसारहोनो बा मिन्थिहोनो बा जोंनि इयुन जोलैफोरखौ जे सांग्रां खालामनो थाखाय बा गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय दिनै माखासे सावरायनाय हाबाफारि लादों। आरो लोगोसे मागो दमासिखौ जों मानो फालियो बा बेखौ लानानैबो दिनै जिहेतु सावरायनाय जादों बे सावरायनायनि गेजेरजों गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि गेजेराव मानिजाथाव मिरु बाथौ गौथुमनि फोसावदिं बारग' नेहाथारि मानजाथाव ललित चन्द्र बर' सारा माखासे खोथा बिथाङा बुंलांदों जे जोङो जोंनि धोरोमखौ बा जोंनि मागो दमासिया गेजेर ससेयाव जोबनो थांबायमोन, नाथाय दिनै जोंनि रोंगौसाफ्रा आरो जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा जे दिनै मागो दमासिखौ मानो फालिदों दा बेनि सायाव गुवारै बिथाङा फोरमायनानै होबाय। आसा खालामदों जों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि बे बाथौ धोरोमनि जि बाथि बा जोबथा जि फोरबो बे फोरबोखौ जों फैबाय थानाय समाव जाहाथे फालिगोन आरो फालिलांगोन आरो जोङो इयुन जोलैफोरनो जोङो बे फोरबोखौ जाहाथे जोङो दिन्थिलांबाय थानो थाखाय जोंनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों। आरो लोगोसे बे समाव खोब गोजोननाय मोनसे जे जोङो दिनैनि जा खौसेयै बानजायनाय जि मागो दमासि फोरबो बे मागो दमासि फोरबोआव लैहोर लैहोर फैनाय रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोंनि माखासे
आगुनि बा जोङो आजै आजौमोननिफ्राय फालिबोनाय जा दिनै जोङो फिथा सावनाय हाबाफारि आरो दिनै गेदेरखौ जोङो मान होनाय उन्दैखौ अननाय आरो जोङो दिनै थानसालियाव जोंनि गथ' गथायफोरखौ लानानै जोंनि उन जोलैफोरखौ लानानै जे जोङो गेदेरखौ मान खालामनाय उन्दैखौ अननाय दा बेखौ जोङो दिन्थिनो हादों आं बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिदों। गिबि गिबियावनो पर्टेल निउस बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स आरो निउस इन्डिजिनियास बे निउस चेनेलनि रादाब बुथुमगिरि बयनिसिमबो सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मागो फोरबोनि गाहाम हामलायनायखौ रादाब बुथुमगिरि आरो नायगिरि बयनिसिमबो गिबि गिबियाव साबायखर जासिग्रोबाय। जों सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिम मागो फोरबोखौ जोङो जाबायदि फालिबोदों गोदोनि बायदिनो जोङो बाथौ थान्दैजों सोनारनानै मागो फोरबोखौ जों फालिबोबाय दं। जों साननैनि हाबाफारि लादों। बे साननैनि हाबाफारियाव गिबि सानखालि जोंहा बेलागुर सावनाय, बेलागुरखौ जों नेनायजों लोगोसे हरनि बेलायाव दौरि आफादनि सेमिनार दंमोन, बाथौ बुमिन दुमनाय आरो बेनि सान्थौ, बेनि सायाव गुवारै सावरायदों। बे हाबाफारियाव गं 66 गामिनि दौरि बिथांमोना बाहागो लादों आरो मोजाङैनो जाफुंदों। दिनै नैथि साननि हाबाफारि हिसाबै गिबियाव जोंहा फिरफिला बिनाय दंमोन, बियो जानानै थांबाय। नैथि साननि नैथि हाबाफारि बेवहाय गोथैसि बावनाय दंमोन। बे रुंसारि बाथौसा बिथांमोनखौ गोसोखांना बिबार बावनाय बेबो जाना थांबाय। दा हाबाफारि हिसाबै जोङो आर'जनि हाबाफारि दं, आलासि बिथांमोन दङ। आलासिया जोंहा बेखेवगिरि हिसाबै BKWCनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथाङा फैनो गोनां दङ। बिथाङा फैगोन जों मिथिनायाव उसुबिदा जायाब्ला, आरो आलासि बिथांमोनजों हांख्रायदों। आरो जों गागि सुबुं हिसाबै गं 10 गामिनि बाथौसा गामि दाजेनगिरि गामिखौ दैदेनबोनाय रुंसारि बिथांमोन गैयाब्लाबो रुंसारि जादोंब्लाबो बिथांमोनखौ जों मान बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौबो जों मोजाङै मावफुंगोन। आरो बेवहायनो मोनसे गोजोनथाव रादाब, बरमुरिया बर' गामिनि बिहारिब्लाबो मालाब्लाबो जोंनाव बाथौ धोरोमखौ आजावनानै बाथौ दुमनानै बाथौ धोरोमखौ सिबिदों। बिथां न'खरखौबो जों हांख्रायदों। बलदेब माला माने दैदेनगिरिनि मुङा न'खरनि, बिथांखौबो जों हांख्रायदों, बिथाङाबो फैगोन। बिथांमोनखौ जोङो बाथौ धोरोमनि आदर्श नितिखौ बजबना लानो थाखाय बिथांखौ जों गोसो गोथारै मान बावगोन। आरो आं बेवहायनो मागो फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि मोनफ्रोमबो हारि माहारि आफादजों लोगोसे जोंनि नायल' जाल' जिथु काउन्सिल मोनदों BKWC, आं मोनसे फोरमायनो नागिरदों मागो फोरबोखौ सुबिदा लानानै। आं नुदों जोंनि सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय, बेन्दोङाव थानाय गं 66 गामि, बे गामिनि ओनसोलफोराव आबोबानो हम, साहित्य सभायानो हम, एबसुआनो हम, UBPआनो जाथों, गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा मेल मिटिंफोर खालामोब्ला जोंनाव बेखौ मा होनगोन, कमिउनिटि हल जिथु मेल जानो सुबिदा थानांगौ, बेफोरबायदि नुवाखै। आं आसा खालामगोन BKWCनिफ्राय बेफोर सुबिदाखौ जुदि हायोब्ला ओनसोलखौ एसे नायनानै जाय बायदियाव होयोबा बेवहाय मिटिंफोर खालामनो सुबिदा जागोन। बेखौ होयोबा हयथ' जोङो खरसा एसे खम जागोन, आं बेखौ सानदों। मानो होनबा जों पेन्डेल बानायनाय बिराद खरसा जायो। दिनै अबेबा मोनसे मिटिंखौ माहारियारि आफादफोरा खुंनो जुदिहाय फैयो, बेवहाय तिरपाल सोंनानै एसे असदाहैनो मेलखौ खुंनाय जायो। दा बेखायनो एसे साबना हामना खालामनो थाखाय आं माहारियारि आफादजों लोगोसे राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन, जोंनि ओनसोलफोरखौ नोजोर बोनानै अबे जायगायाव बेफोरबायदि कमिउनिटि हल साबना हामना मेलफोर जाथावना लुनो हायो, बेखौ नोजोर बोलायनानै इयुननि हाबाफारिफोराव जेन लुफुंनो हागोन, बेखौ आं फोरमायबाय। मागो फोरबोनि फिन खेबसेबाव बयनिसिमबो गाहाम हामलायनानै बैफोर मिजिंफोरखौ रायजो राजानो सुबिदा खालामना होगोन, बे मिजिंखौ लानानै आं दिनै मागो फोरबोनि फंनैसो बुंनायखौ बेखिनि फोजोबबाय। गोजोन्थों। बाथौ गौथुमनि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायबाय। दिनै सिमेन बियाब बाथौ महासभाया मैयानिफ्राय खुंनानै सानैनि हाबाफारि लानानै मागो दमासिखौ बुराबकत गामिनि 1 नं बुराबकत गामि बाथौ थानसालियाव
गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे मागो दमासियै गाजा गोमजायै खुंदों बेयो इयुनाव जाहाथे जोंनि बाथौ धोरोमखौ अराय फेहेरनाय फुरनायाव दा जोंनि जा दोरोङारि खान्थिफोर दं बे खान्थिफोरखौ जाहाथे जोङो मोजाङैनो रायजो राजानि सिगाङाव मिथिहोनो हागोन आं बेखौ मिजिंथियो आरो उनहालागै जाहाथे बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ आनसलिकआ गुबुन गुबुन गामिफोराव खुङोब्ला हयथ' जों ग्रासरुट लेभेलनि बाथौ धोरोमारि बाथौ सिबियारि बर' फिसाफोरखौ खौसेयाव लाबोनो हागोन आं बेखौ हास्थायो जों नुनायाव बे सैथो बाथ्रायानो जों नुदों जे जोंनि जेसेबांखि बर' लाइमोनफोर दङ धोरोमारि बिथिङाव जोबोद बाहागो लानाया खम बेखौ नुनो मोनो गामि दरयाव थांब्लाबो बेखौ नुनो मोन्दों आरो दिनैबो नुनो मोन्दों लाइमोनफोरा बहुद खम बाहागो लादों जोङो जुदि धोरोमखौ बिश्व दरबाराव लांनो गोनां जायोबा जों लाइमोनफोरखौ जोङो बिसोरनि आध्यात्मिक गियान जायखौ जों सिजौआरि गियान होनो बे जे सिजौआरि गियानखौ जों होनो हानांगोन आरो सिजौआरि गियानखौ होनो हायोब्लासो जोंनि जा गाज्रि हाबायाव थांदों जायफोर माने ड्राग्स जानाय बा अन्य इत्यादि बिदिनो गुबुन गुबुन जाहाथे बाहायजाथावै आरो माबाफोरखौ मुवाफोरखौ बाहायनाय बेफोरखौ धोरोमारि जुदि सिजौआरि गियानखौ जों जुदि सोना होनो हायाबा लाइमोनफोरखौ जों मोजां लामायाव जेब्ला लाबोनो हानाय नङा ओंखायनो आं मिजिंथियो जे प्रत्येक गामिनि सुबुंफोरा जाहाथे जोङो बे धोरोम सावरायनाय बुब्लियाव लाइमोनफोरखौ लाफायो आरो लाफानानै जाहाथे गथ'फोरनो सिजौआरि गियानखौ होनो हायो अब्लानिया जे जोङो बै जायफोर गाज्रि खामानि मावनो लानाय बे हुदाफोरा एसेबाबो जानगारगोन खारन आध्यात्मिक माबाया गोहोआ बा स्पिरिचुवेल जे नलेज बिसोरनो हाबनाय लोगो लोगोनो लासै लासैनो बियो गोजान जालांगोन आं सानो बेखौ जोंनि आफादफोरा गुबुन आफादफोराबो लादों धोरोमारि आफादा लानाया खोब गाहाम जादों गोजोन्थों खुंगिरि फंबायमोननिसिम मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ जासिबाय आरो लोगोसेयैनो बुहुमाव थानाय गासैबो सुबुं माहारिफोरनो मागो दमासिनि मोजां हामलायथिखौ जासिहरग्रोनाय थाबाय दिनै सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जि बुराफाखर गामिनि जि खेराइसालि बे खेराइसालियाव गंजि गामिखौ लाफानानैहाय मागो दमासि फोरबोआ बर'नि बाथौ धोरोमनि बाथि फोरबो हिसाबै बे फोरबोखौ फालिगासिनो दङ मैयानिफ्रायनो लानानै साननैनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ मैया गिबि हाबाफारि हिसाबै बिथांमोना फिथा सावजेननायनिफ्राय लानानैहाय बा देउरिफोरनि जि सेमिनार बे सेमिनारखौ लानाय जादों आरो दिनैहाय फुंनि समनिफ्रायनो गोबां हाबाफारि लानानै फिरफिला बिरहोनाय बा बर'फोरनि जि बेलागुर सावनाय जि नेमखान्थि बे नेमखान्थिनिफ्राय लानानैहाय फालिगासिनो थानायखौ नुनो मोनदों अभियासलि गथ'फोरखौ जुदि गथ' गथायखौ जुदि मोजां खालामनोब्ला बिमा बिफाया गाहाय बिबान दङ मानो होनोब्ला गथ' गथायफोरा बिमा बिफाजोंनो लोगोसे बांसिन सम थानो मोनो बे हिसाबै बिमा बिफायानो गुदि आरो गिबि फोरोंगिरिया बिमा बिफायानो हिसाबै बिमा बिफाया जुदि मोजां लामाथिं लांनो सेस्था खालामोब्ला बिमा बिफाया बेखौ मोजाङै नोजोर होनांगोन मानो होनोब्ला आथिखालाव मुगाया सोलायनायनि सायाव सोलायबोगासिनो दङ साइन्स एन्ड टेक्न'लजिया जौगानायनि सायाव जौगाबोगासिनो दङ गथ' गथायफोरा फरायनायनि समाव माबायदिहाय फरायमारदोंना फरायमाराखै बेफोरखौ मोजाङै नोजोर होनांगोन लोगोसेयैनो बिसोरनि जानाय लोंनाय जानाय समाव माबायदिहाय जादों मा बेसादखौ जादों मा बेसादखौ माबायदिहाय बाहायदों बेफोरखौ नोजोर होनांगोन मानो होनोब्ला खायसे गोबां गथ' गथायफोर दङ बिमा बिफाखौ दोनखोमा जायो बा अबेयावबा थांनाङि जायगायाव थाङो बेफोरखौ बिमा बिफाया नोजोर होनांगोन मा समावहाय अबेयाव थांदों थांनानै अबेथिंजाय थांदों मोजां लामाथिं थांदों ना गाज्रि लामाथिं थांदों मोजां लोगोजों लोगो मोनदों ना गाज्रि लोगोखौ लोगो मोनदों बेखौबो बिमा बिफायानो नोजोर होनांगोन बिमा बिफाया जों लोगोसेयैनो खाथिनि समाजा जों बर' हारि हिसाबै बर' हारिनि सुबुंफोरा समाजाव थानानै मोजां मोननाय सुबुंफोर हिसाबै समाजाबो बा खाथिनि बारहावायाबो मोजां जानांगोन इनभाइरनमेन्टआ मोजां जानांगोन न'खर खाथियाव जुदि सानफ्रोमबो जौ जुवा लोंनानै जुदि दावराव दावसि जाबाय थायोब्ला बे दावराव दावसिया खाथियाव थानाय न'खरनि गथ'नि सायावबो गोहोम गोग्लैनो हागोन मानो होनब्ला बे दावराव दावसिखौ सानफ्रोमबो नुबाय थायोब्ला बिसोरनि मेन्टेलिटियाबो बेफोरबायदि जालांनो हानाय बेनिखायनो बेफोरखौ
बेफोरखौ नोजोर होनांगोन जोंनि बिमा बिफाया नोजोर होनायजों लोगोसे समाजनि बा समाजनि सांग्रांथियारि हानजाफोर दङ बे हानजाफोराबो बेसोरबो बिथांमोनाबो बेफोरखौ दबथायनो थाखाय आखायाव लानांगोन नङाब्ला मोजां लामाखै लांनाया एसे आथिखालाव एसे गोब्राबखौनो होननानै बुंनो हायो एक्चुअली ड्राग्स बा जुवा बेयो खोब माने मुगाखौ नि जि इयुन जोलै बेखौ नाख्रेबनायनि सायाव नाख्रेबगासिनो दङ बेनिखायनो बिमा बिफाया जोङो बांसिन नोजोर होनांगोन गथ'नो नांगौ हिसाबै नांनायनि बादगायै माब्लाबाबो रां रुफा एंगारनानै होनाङा नांनायनि बादगायै जुदि रां रुफा मोनलाङोब्ला बे गथ'आ बे फैसाखौ आल्टिमेटलि बेयो गाज्रि खामानियाव बाहायगोन बेजों लोगोसेहायनो बेनि गथ'नि फरायनायनि टेबोलनि सिङाव मा दोङो रुम सिङाव जुदि ड्रयार दोङोब्ला बेफोरखौ गेजेर गेजेर बिमाया बा बिफाया नायनांगोन आरो गथ' गथायनो बिमा बिफाया जेसां हायो एसां सम होनांगौ जुदि गथ' गथायखौ जुदि बिमा बिफाया सम होआब्ला बिसोरबो एक्चुअलि मा जायो नोंसोरनो जोंनो जुदि सम होआब्ला बा सम जुदि जोङो सम होनो टाइम गैयाब्ला अब्ला बे गथ'आ गुबुन लामाथिं थांनायाव एसे थाबैनो गुबुन लामाथिं आवगायलांनो हायो आरो बेनिखायनो बे ड्राग्स जुवाफोराबो बेफोरबायदिहायनो बांनायनि सायाव बांगासिनो दङ बेफोरबायदिखौनो आं सानो आरो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि अटि आइसिइउ एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन